हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबावबाय आसा खालामो नायगिरि लोगोफोरा गासैबो मोजां दं होननानै थ' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोर इम्पर्टेन्ट आपडेट लाना फैदों बेनो जाहैबाय नोंथांमोना बयबो खोनादों जानो हागौ आधार कार्डखौहाय पान कार्डजों लिंक खालामनांगौ होननानै नाथाय खालामाबा होनांगोन नोंथांमोना 10,000 फाइन औ लोगोफोर नोंथांमोना खालामाबा होनांगोन 10,000 फाइन सरकारनि बिथोन बायदि नोंथांमोना खामानिखौ मावनांगोन नाथाय नोंथांमोननि थाखाय मोननै अपसन दङ खालामाबाबो जागोन दा माबोरै होनोब्ला बेवहाय नोंथांमोना गासैखौबो डिटेल्सखौ नायलांबाय थादो आं होलांगासिनो दङ थ' नोंथांमोना जायफोरनोखि आधार कार्ड आरो पान कार्ड दङ मोननैबो दङ नोंथांमोनाहाय लिंकखौ खालामना लाथारनांगोन नाथाय नोंथांमोना जुदि सोरनाबा आधार कार्ड गैयाब्ला एबा पान कार्ड गैयाब्ला नोंथांमोना लिंकखौ खालामलायनाङा नोंथांमोना जुदि आधार कार्ड गैयाब्ला नोंथांमोना खालामलायनाङा नाथाय बेनि लास्ट डेट थाया लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सोंहरदों जे बिनि लास्ट डेटआ माब्ला होननानै मानो होनोब्ला लास्ट डेट थाया लोगोफोर मानो होनोब्ला जोंनावहाय बयनावबो दायो आधार कार्ड जाथ'जोबखायाखै नोंथांमोना दासो सोरबा एप्लाइ खालामगासिनो दङ थ' बियो सम मथे फैबाय थागोन थ' लोगोफोर दानिया जोङो बेखौहाय माबोरै गाव गावनि फनावनो खालामनो हायो न'आव थानानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो बुजिजोबगोन नोंथांमोना बाहेरायाव थांनानै खालामलायनांगौ गोनांथि गैया नोंथांमोना गाव गावनि फनावनो इजि प्रसेसआवनो खालामनो हागोन आरो नोंथांमोना नोंथांमोननि फेमिलिनिखौ गासैखौबो फनावनो खालामनानै होनो हागोन थ' लोगोफोर दानिया जोङो गासैबो डिटेल्सखौ नायदिनि नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा थ' लोगोफोर दायो जों जागायदिनि अफिसियेल पेजाव थांनांगोन नोंथांमोना इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआव थांनांगोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया बे पेजाव थांनानै नोंथांमोना लिंकखौ खालामनो हागोन दानिया आं थांदिनि अफिसियेल पेजाव थ' लोगोफोर आं फैबाय दायो अफिसियेल पेजाव नोंथांमोना बेवहाय इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट बेयाव थांबानो लिंकआव थांबानो नोंथांमोना बेबायदि पेज नुगोन आं लिंकखौहाय होना होगोन थ' नोंथांमोना बेयाव थांनाय लोगो लोगो बेबायदि पेज ओंखारबायना बे ओंखारनाय लोगो लोगो नोंथांमोना बेवहाय फैनांगोन नोंथांमोना बेवहाय नुदों नाम्बार 4आवहाय लिंक आधार बेयाव थांनानै नोंथांमोना क्लिक खालामनांगोन क्लिक खालामनाय लोगो लोगो आधार कार्ड पान कार्डनि अपसन फैगोन नोंथांमोना बेवहाय थांनानै खालामनो हागोन दानि आं बेवहाय थांबाय लोगोफोर क्लिक खालामबाय दा फैगोन अफिसियेल पेज फैगोन थ' नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ फैबाय लोगोफोर बे जाहैबाय नोंथांमोना गिबियावनो नुनो मोन्दों नैबेवहाय माखासे नटखौ नोंथांमोना नायना लानांगोन नोंथांमोननि नेम डेट अफ बार्थ आरो जेन्डार बाहाय नोंथांमोना गासैखौबो मिलायना लानांगोन आरो नोंथांमोना जुदि नामजों पान कार्डनि नामजों आधार कार्डनिजों मिलायाब्ला नोंथांमोना लिंक खालामनो हानाय नङा थ' नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आरो नोंथांमोना बेखौहाय गोसोआव लानानै जाहाथे खामानिखौ मिस्टेक खालामा बेखौ आं खावलायबाय दानिया जों फैबाय माबोरै लिंक खालामनांगौ लोगोफोर दा फैबाय जोङो नैबेवहाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों ना नैबेवहाय पेन कार्ड नोंथांमोना बेवहाय पान नाम्बारखौहाय बेयाव होनांगोन आरो लोगोसे बेहाय आधार कार्ड नाम्बारखौ नोंथांमोना आधार कार्डनि नाम्बारखौ बेवहाय होनांगोन आरो बेवहाय होनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेवहाय नुनो मोन्दों नोंथांमोननि नेमखौहाय बेयाव होनांगोन नोंथांमोनाहाय नामखौ बाव होदो होनानै नोंथांमोना नैबेवहाय मोनसे इम्पर्टेन्ट दंबावो बे जाहैबाय नोंथांमोना जुदि सोरनाबा आधार कार्डआव मात्र जुदि इयारल' दङब्ला एबा डेट अफ बार्थ गैजोबाब्ला नोंथांमोना नैबेयाव होनांगोन आइ हेभ अनलि इयार अफ बार्थ नोंथांमोना बेवहाय होनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना खायसेना थायो डाइरेक्ट डेट अफ बार्थ थाखायो नाथाय खायसेना थायो बैसोआवल' थायो नोंथांमोना बेखौहाय जुदि दङब्ला नोंथांमोना नैबेवहाय बक्सआवहाय क्लिक खालामना होनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना लास्टआवहाय आइ एग्रियावहाय बेवहाय क्लिक खालामना होनांगोन दानिया बेखौ खालामबाय दा जों बेखौ बुजिबाय दा फैदिनि जोङो नैबेवहाय नोंथांमोना नैबेखौ गोबाङानो आन्दायो बेखौ मा होननानै बे जाहैबाय केपसा होनना बुङो लोगोफोर केपसा कड नोंथांमोना बे कडखौहाय नैबे बक्सआव होनांगोन जेरै दं बेबायदि होनांगोन स्मल बा स्मल केपिटेल बा केपिटेल नोंथांमोना बयनाबो आलादा आलादा जागोन बयनाबो मिलाया थ' नोंथांमोना बेखौ गोसोआव ला नोंथांमोना बे केपसाखौ बे बक्सआव होनानै आरो लोगोसे नोंथांमोना मोनसे अपसन दंबावो नोंथांमोना जुदि अटिपि नांगौब्ला नोंथांमोना नैबेवहाय अटिपियावबो क्लिक खालामनानै नैबे लिंक आधाराव थांनानै नोंथांमोना लिंकखौ खालामनांगोन दाना जों लिंकखौ खालामनायनि सिगां नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय गासैखौबो डिटेल्सखौ नायना ला मिलायदोंना मिलायाखै नाम्बारफ्रा मिस्टेक जायोब्ला नाथाय बियो लिंक जानाय नङा थ' नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेखौ नायनानै आरो लोगोसे नोंथांमोना जाबायब्ला गासैबो कारेक्ट जाबायब्ला नोंथांमोना नैबे लिंक आधाराव थांनानै क्लिक खालामबानो नोंथांमोना लिंक जागोन दाना जों लिंकखौ जाबाय लोगोफोर दाना जों स्टेटासखौ माबोरै नायो होनोब्ला नोंथांमोना स्टेटासखौबो नायनो हागोन लोगो लोगो नोंथांमोना स्टेटासखौ नुखागोन जाबायना जायाखै थ' लोगोफोर जों दाना स्टेटासखौ नायनोसै दा बेवहाय जों माबोरै नायगोन नैबाव थांनांगोन नोंथांमोना नैबेवहाय दङ लेफ्ट साइड खनायाव बेहाय दङ नुदोंना नोंथांमोना क्लिक हियार टु भिउ दा स्टेटास नोंथांमोना बेयाव थांनानै स्टेटासखौ नायनांगोन दा जों बेवहाय थुबाय बेयाव थुनाय लोगो लोगो पेज फैबाय लोगोफोर नोंथांमोना दानिया लिंक जादोंना जायाखै नायनो हासिगोन नोंथांमोना माबोरै नायगोन होनोब्ला आरोबाव नैबावहाय पान कार्ड नाम्बारखौहाय बेयाव होदो लोगोफोर आरो लोगोसे नोंथांमोना आधार कार्डनिखौबो होदो बेयाव आरो लोगोसे नोंथांमोना जाबायब्ला नैबेवहाय भिउ लिंक आधार स्टेटासआव थांनानै नोंथांमोना क्लिक खालामदो अब्लानो नोंथांमोना नोंथांनि स्टेटासखौ नुसिगोन थ' लोगोफोर जोबोर इजि प्रसेस नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा नाथाय नोंथांमोना खामानिखौ मावना लानांगोन आरो नोंथांमोना जुदि न'निखौ मावना होनो हागोन जुदि नोंथांमोना रोङोब्ला आसा खालामो नोंथांमोना रोंखाबाय जानांगौ आङो गासैखौबो डिटेल्सखौ होखाबाय थ' लोगोफोर बेनो खोथाया जे नोंथांमोना सरकारनि बिथोन बायदि बेखौ मावनांगोन नाथाय नोंथांमोना जुदि मावाब्ला होनांगोन 10,000 फाइन
नाथाय नोंथांमोना अप्शनबो दङ जुदि आधार कार्ड गैयाब्ला नोंथांमोना खालामलायनाङा टेनसन लानाङा जुदि नोंथांमोना आरो बिनि लास्ट डेटबो थाया नोंथांमोना बियो जावले जावले फैबाय थाखागोन बेयो 2017 निफ्रायनो जाखादों लोगोफोर नाथाय बयहाबो आधार कार्ड गैथ'खाया जोंनि स्टेटआव बिनि थाखायनो खालामाखैमोन थ' लोगोफोर आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे नोंथांमोनाहाय हाजासे शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बयबो मिथिनानै बे खामानिखौ मावनो हायो थ' लोगोफोर आं बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो